खुलुमबाय आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। लोगोफोर, बे खोथाखौनो आं दिनै नोंथांमोननो लानानै फैदों। जोंनि बे समायना बुहुमाव अबे हारिया माबोरै थांनानै दङ, अबे हारिया बे बुहुमाव माबोरै संसार जागासिनो, गावनि हारिखौ माबायदि जौगाहोलांगासिनो, अबे हारिया लोगोफोर नोंथांमोना मिथिदोंना अबे हारिया? आरो अबे हारिया बे बुहुमावहाय बांसिन नांलाय खमलाय, बांसिन नों आं बिदि जालांगासिनो अबे हारिया नोंथांमोना खोन्थानो हागोन ना? बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो नागिरदों। आं नैबे बड'लेण्ड आइजोआ दिनै नोंथांमोना आंखौ गावनि हारिनि फिसा होननानै, गावनि हारिनि सासे गोदान इउटुबार होननानै बर' फिसा सानोब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो, नैबे समायना बुहुमाव सोर साबेसेया, सोर जाथिया माबायदि थांनानै दङ, माबोरै रायजो जागासिनो, गावनि हारिखौ माबायदि दैदेनलांगासिनो, आरो सोर हारिया नांलाय खमलाय जागासिनो। दिनै बुंनो थाङोबा हनै नायहर, नुदोंना नोंथांमोना गुबुन हारिया माबायदि रायजो जागासिनो, गुबुन हारिया गावनि हारिखौ माबायदि अनसायनानै दिनै जौगाहोलांगासिनो। नाथाय मोनसेल' प्रब्लेमनि समायना बुहुमाव सोर जोंनि बर' हारिया, जोंनि हारिया नांलाय खमलाय, नों बे आफादनि, बै बे आफादनि, आं बे आफादनि, बैसोर बैनि। मानो बिदि? मानो सानाखै जोङो? मानो सानाखै? जोंदि सासे बर' बिमानिनो फिसा। जों मोनसे समाव थांखि लादोंमोन, देरै देरै फांसे दंफाङा दालाइ बारियो, दालाइनिफ्राय दालाइसा बारियो, आरो बेयो फांसे गेरेमसा दंफां होननानै जों सिनाय जायो। थिग बिदिनो जोंबो मोनसे समाव जोंनि हारियाबो सानदोंमोन, जोंहा राव दं, हारिमु दं, जोंनि हारिखौ जों सिनायहोनो थाखाय जोंहा गाननाय जोमनायबो दङ। अब्ला जोंनो मा नांबावगौ? जोंहा गासैबो दं, जोंनो मोनसेल' प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो हायाखै, जों खौसेथि गैयै। जों मानो बै पार्टि, आं बे पार्टि, नों बै आं बै, जों बिदि मानो जालायगासिनो? बेसो जोंनि साननो गोनाङा। जों मानो बिदि? दिनै आं सासे इउटुबार जानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुङो, नोंथांमोननि सिगाङाव आङो सोंथि खालामगोन, जों मानो बिदि? जोंनि हारिया थारैनो गेरेमसा फांसे दंफां बायदि जागोन ना जाया? बेसो आंनि सोंथिया। दिनै आं अबेबा पार्टिनि बा बै पार्टिनि आं दिनै जानानै बुंनो फैयाखै, जानानै बे आं भिडिअखौ लाबोआखै। आं सासे बर' आइजो हिसाबै बा बर' बिमानि फिसा होननानै आं दिनै बर' हारिखौ अनसायनो, आं दिनै बर' हारिखौ आं दिनै मोजां मोनो, गावनि हारिखौ आं दिनै मोजां मोनो, गावनि रावखौ रायज्लायनो आं मोजां मोनो। बेनिखायनो फिन खेबसेबाव आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै फैबावलायबाय। आंखौ गाज्रि दामोन नोंथांमोना, आं दिनै अबेबा पार्टिनि जानानै बुंनो फैयाखै। आं दिनै जोंनि हारिनि, जोंनि जातिनि, बर' आंगोनि बर' फिसा होननानै दिनै आं बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सोंथि खालामदों। नोंथांमोना आंखौ माबा मोनसे गोरोन्थि बुङोबा आंखौ गावनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ गासैबो निमाहा होबानो जाबाय। दिनै खोथाया सानथावनाबो, दुखु मोनथावनाबो, रागाबो जोंथावना। जोंनि बर' हारिया थारैनो जौगानायाव फैदोंना हायसेनायावसो फैदों साननानै मोनला। दिनै सोरबाया सोरखौबा गावदोंनो, आरो बे मानो गावजाखो? बिसोर मानो गावखो? नाथाय सोर हारिया गावखो? जों गावजों गावनो बिदि जालायगासिनो। जोंनि बर' मानसियानो गावदों, जोंनि बर' मानसियानो गावजादों। बेसे लाजिनांथावना, बेसे सोमोनांथावना। गुबुन हारिया मिनिगासिनो, बेबायदि बोरै थोरै जातिया बेबायदि जालायगासिनो, जाथों थैथों मोजांसो बिदि जालायगासिनो। अब्ला जों बेखौ मानो साननो रोङाखै?
साननो गोरों दङ जोंनि हारियाव, एसेबां साननो गोरों दङ। रावबो रोङै गैला दानि जुगाव। गोदोनि दिन नंला लेखा फरायो, गासैबो लेखा फरायनाय गोजा। अब्ला साननो रोंनानैबो जों मानो मेलेमखौ बाहायनो रोङाखै? एना एनि नासयनाय बायदिसिना बेखौल' जों मानो जोंनि मेलेमावहाय सोनानै लाखो? मानो जोंनि मेम'रियावहाय जों मानो सेभ खालामनानै लाखो? दिनै सोरबा पार्टिया बुङो ओरै थोरै आफादानो जेरक्स कपिनो, आरो सोरबा पार्टिया बुंगोन ओरै थोरैया बेबायदि आरो सोरबा पार्टिया बुंगोन बे पार्टिया जाख्ल'नाय बायदिसिना। नाथाय बेबायदि खोथाखौ बा बेबायदि जेदा जेदिखौ सोर लाबोदों लोगोफोर? जोंनि बर' हारियासो जागासिनो। दिनै फेसबुक नायोबानो ससियेल मिडियायाव नुयो जोंनि हारियाल' नांलाय खमलाय जागासिनो। नुदोंना? नोंथांमोना नुदों लोगोफोर? नोंथांमोना नुदोंना सोरबा हारिया बिदि जालायबाय थानाय? नाय नोंथांमोना रादाबाव नाय, सोरबायदि मानसिया जेदा जेदि जागासिनो, सोरबायदि मानसिया नों आं जालायगासिनो। मोनसेल' हारिखौ नुगोन, जोंनि बर' हारि। अब्ला लोगोफोर बेसे दुखुनांथावना। दिनै आं नोंथांमोननो बेखिनि खोथाखौनो फोरमायनो फैदोंमोन। दिनै जोंनि हारिया थारैनो मानो बिदि जालांखो? जों मानो साननो रोंला? जों मानो गावखौनो बावगारखो? जोंदि सासे बर' बिमानि फिसा, जों मानो बावगारखो? मा जानानै बावगारखो? मा खामानि मावनानै बावगारखो? दिनै बे जाया, बे आफादा दोनथ'गोन, बे आफादा ओंखारलायगोन। रावबोथ' गुबुन हारि फैफादेराखै, जोंनि हारियाल'सो। अब्ला जों मानो गावजों गाव सापर्ट होलायाखै? जों गावजों गाव मानो दिनै खौसेथि गैया? जोंनि हारियाव मा दङ? मा रोंगौथि दङ जोंनि हारिनि मानसिफोरा? जोंनि गेरेमसा दंफां बायदि जोंनि हारिखौ जोङो खालामनो साननाया बहा गोमाखो? बहा थांखो? सोर लांखो सेनानै? रावबो लाङाखै। जोंनि हारियावनो दङ, दासिमबो दङ। जों खौसेथि जाबानो जोंनि हारिया फांसे गेरेमसा दंफां बायदि जोङो सोरजिनो हागोन बा जों खालामनो हागोन। अब्ला लोगोफोर आं बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननो फोरमायना लाना फैदोंमोन। दुखुनांथावना खोथाया बेनो, जोंनि हारिया खौसेथि गैया। मानि थाखाय? लोगोफोर आङो बारा बुंला, बुंबाय थायोबा खोथाया गोबां ओंखारो। बेखिनियावनो आं दोनथ'नोसै। आंनि बुंनायाव माबाफोर निमाहा होथावै गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारि।